खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। सेथि खौराङावनो दङ, 50निबो बांसिन फरायसा थानाय फोरोंथाय फसंथानफोरनि थाखाय रेजिस्ट्रेशन गोनांथार, नेम फोसावबाय। आसाम केबिनेटआ प्राइभेट कचिं इनस्टिट्युट कन्ट्रल एन्ड स्टुडेन्ट मेन्टेल हेल्थ सेफगार्ड नेम 2026 खौ गनायथि होबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो। गोदान नेम बादियै 50 एबा बेनि बांसिन फरायसा थानाय प्राइभेट कचिं सेन्टारफोरा मावख'आरि महरै रेजिस्टार खालामनो नांगोन। सोमोन्दो गोनां जिल्लानि जिल्ला कमिशनारानो मुं थिसननायनि बिबानगिरि जागोन। रेजिस्टार खालामजानाय फोरोंथाय फसंथानफोरा बोसोरफ्रोमबो गावसोरनि रेजिस्ट्रेशनखौ रिनिउ खालामनो नांगोन आरो गावसोरनि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ रैखाथि गोनां फोरमान बिलाइ गथायनो नांगोन। नेमखान्थिफोराव बेखौबो बुंनाय जादों दि फसंथानफोरा फरायसाफोरनि गोसोआरि सावस्रिनि थाखाय नेमखान्थिफोरखौ मानिनांगोन आरो जायखिजाया सोमोन्दो गोनां AICTE आरो UGC नेमफोरजों लोगोसे नेशनेल बिल्डिं कड (NBC) नि सिङाव दाथायारि मानदान्दा मानिनांगोन। कचिं सेन्टारफोरा फरायसाफोरनि गोसोआरि सावस्रि आरो मोजांनि थाखाय सासे रोंगौथि गोनां बोसोनगिरि थिसनदों बेनि फोरमानखौबो दिन्थिनो नांगोन। सरकारा बुंदों दि बे राहाफोरा फरायसाफोरनि रैखाथिखौ बांहोनाय, इनफ्रास्ट्राक्चारखौ फोसाबनाय आरो आसामनि गावारि फोरोंथाय मिरुफोराव साबसिन गोसोआरि सावस्रि हेफाजाब होनो थाखाय खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ, कंग्रेसआ दोलोनि बेरेखा खामानि मावनायनि दायाव सा 14 दैदेनगिरिफोरखौ 6 बोसोरनि थाखाय सासपेन्ड खालामबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि (APCC) आ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि समाव दोलोनि बेरेखा खामानिफोराव लोब्बा थानायनि थाखाय दोलोनि सा 14 दैदेनगिरि आरो बिबानगिरिफोरखौ 6 बोसोरनि थाखाय सासपेन्ड खालामदों। APCC नि आफादगिरि गौरब गगৈनि बिथोन बादियै APCC नि गाहाय नेहाथारि आफाद रमन्ना बरुवा बिथाङा दोनथ'नायनि बिथोनखौ होयो। बे खामानिया सिलचर जिल्ला कंग्रेस आफाद, आसाम लाइमोन कंग्रेस आरो सनाय बियाबनि दैदेनगिरिफोरखौ गोहोम खोख्लैदों। सासपेन्ड खालामनाय माखासे सुबुंफोरनि गेजेराव दं शमसुर रेहमान चौधुरी, आख्तार हुसैन बरभुइया, मजिबुर रेहमान चौधुरी, आजमल हुसैन लस्कर, शाइन आहमेद लस्कर, मेहबूब हुसैन, इजाज लस्कर, हानिफ आलम मुजुमदार, अल्ताफ हुसैन लस्कर आरो नाजिब आहमेद लस्कर। बिथोनाव बुंनाय जादों दि दैदेनगिरिफोरा बिसायख'थिनि समाव दोलोनि बेरेखा खामानिफोराव लोब्बा दंमोन। बिसोरनि दोनथ'नाया बिथोननि अक्ट'निफ्राय 6 बोसोरसिम गोहोम गोग्लैगोन। बे बिथोनखौ कंग्रेस लेजिस्लेचर दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे के.सी. वेणुगोपाल, जितेन्द्र सिंह आरो गौरब गगৈ बायदि गागि कंग्रेस दैदेनगिरिफोरनोबो दैथायहरनाय जादों। थामथि खौराङाव दङ, आसाम CMआ कामरुप मेट्र'पलिटाननि इन्टिग्रेटेड DC मावख'खौ बेखेवबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 19 आगस्तखालि गुवाहाटीनि रुपनगराव कामरुप मेट्र'पलिटाननि इन्टिग्रेटेड डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिस बिल्डिंखौ बेखेवनाय जायो। बे गोदान सुबिदाखौ सरकारनि गाहाय हाबाफोरखौ मोनसे जायगायावनो लाखिनानै सरकारनि खामानिखौ बांसिन गोरोबलायनाय, आखा-फाखा आरो नोगोरारिफोरनि थाखाय मोजां खालामनो थाखाय महर होनाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव CM शर्माया मख'दों दि आसाम सरकारा गासै 35 जिल्लाफोराव जिल्ला कमिशनारनि मावख'फोरखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गिदिर नोजोर होगासिनो दं, जाय बिथांमोनखौ खुंथाय आरो सुबुं सिबिथायनि थाखाय सुबुं मिरुआरि मिरु बानायगासिनो दं। बे हाबाफारियाव दिसपुरनि MLA प्रद्युत बरदलै, गुवाहाटी मिउनिसिपालिटि कर्प'रेसननि मेयर मृगेन शरणीय आरो गुबुन मावख'जाथाव आलासिफोरा बाहागो लादों। बे खौसे मावख'आ गुबुन गुबुन सोरखारि बिफानफोरखौ जयै मोजाङै खामानि मावनायाव मदद होगोन आरो कामरुप मेट्र'पलिटान जिल्लानि सुबुंफोरनि थाखाय खुंथायारि सिबिथायखौ गोरलै खालामना होगोन। ब्रैथि खौराङाव दङ, गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 55 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे 3 सुबुंखौ खायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 55 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनायनि उनाव 3 सुबुंखौ हमनाय जादों। बे जथायखौ गुवाहाटी सरकारि रेलवे पुलिस (GRPS) नि मोनसे हानजाया स्टेशनाव मोनसे अपारेशननि समाव खालामदों। खौरां मोन्नाय बादिब्ला 3 दायनिगिरिफोरनिफ्राय भां मोन्नाय जादों, जायनि उनाव बिथांमोनखौ गावसोरनि आवथायाव लानाय जादों।
पुलिस आरो गुबुन बाहायग्रा एजेन्सिफोरा हादोरसायाव फेग्रा मुवा बेसाद रोगानाय आरो फाननायनि हेंथायै नाजानायखौ गोख्रों खालामनाय समावनो बे जाथाया जादों। बिबानगिरिफोरा फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय रेलवे स्टेशन, राजालामा आरो गुबुन गाहाय थांलाय फैलाय जायगाफोराव नायबिजिरनायखौ बांहोगासिनो दं। भांआ बबेनिफ्राय फैनाय, बबेयाव थांनायमोन आरो गुबुनफोरा साप्लाइ नेटवार्कआव लोब्बा दं नामा बेखौ मिथिनो थाखाय पुलिसआ आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों। बाथि खौराङाव दङ बांलादेश हादोरनि लोगो गाहाय कमिशनारआ क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव दावबायफैदों। बांलादेशनि लेङाइ हाइ कमिशनार मुश्री जिक्रुल हासान फाहादआ मंगलबारखालि क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव दावबायनानै भाइस चेन्सेलर प्रफेसार गणेश चन्द्र वारिजों लोगो हमहैयो। बे जथुम्माया मुलुगसोलोंसालिनि कनफारेन्स हलाव जादों आरो बेयाव रेजिस्ट्रार आइ.सि. डक्टर बनविना ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोराबो बाहागो लादों। बिथांमोनहा क'क्राझार मुलुगसोलोंसालि आरो बांलादेशनि सोलोंथायारि फसंथानफोरनि गेजेराव सोलोंथायारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि राहाफोरनि सायाव सावरायो, जेराव जथाय सोलोंथायारि मावथांखि, फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि सोलाय-सोल' खालामनाय आरो हेफाजाबारि बिजिरसंनाय बायदि आयदाफोरखौ लाफायो। दावबायनाय समाव बांलादेशनि मावख'गिरिया गोदानै गायसनजानाय क'क्राझार मुलुगसोलोंसालिखौ हामलायथि बावहरो। भाइस चेन्सेलर, रेजिस्ट्रार आरो मुलुगसोलोंसालिनि गुबुन गुबुन मावख'गिरिफोरा फैनानै सोरजिलु सावरायनायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावहरो। द'थि खौराङाव दङ मन्त्रि बिस्वजित दैमारिया क'क्राझाराव भकेशनेल एजुकेशन हाबाफारियाव बाहागो लादों। आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारिया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियाम हलआव जिल्ला मिशन क'अर्डिनेटर समग्र शिक्षा क'क्राझारनि मावख'जों खुंजानाय भकेशनेल सोलोंथाइ हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव भकेशनेल फरायफारि आरो SIBIN लार्निं कार्ड प्राइभेट लिमिटेडनि सानस्रिफोरनि सायाव नोजोर होनाय जादों। होंगो-दोंगोआव बाहागो लानानै मन्त्रि दैमारिया फरायसाफोरनि थाखाय आखाइनि रोंगौथि आरो फालांगियारि फोरोंथायनि गोनांथिखौ फोरमायो। बिथाङा बुंबावो दि फालांगियारि सोलोंथायखौ बांहोनानै फरायसाफोरा मोजां रोंगौथि मोननो हागोन आरो मोनसे उदां इयुननि फारसे खामानि मावनो हागोन। बे हाबाफारियाव फरायसाफोर, भकेशनेल ट्रेनार आरो गुबुन आलासिफोरजों सावरायज्लायनायबो जादों। स्निथि खौराङाव दङ तामिलनाडुनि CM जसेफ बिजयआ हादोरसानि गासै 234 MLA-फोरनि थाखाय मोनसे गिदिर राङारि आरो लजिस्टिक पेकेज दिहुनदों। गोदान सेटआपजों साफ्रोमबो MLA-आ थावनि, ड्राइभार आरो गारि सालायनायनि थाखाय दानसेयाव 75,000 रां मोनगोन। बेनि अनगायैबो मावख'आरि आरो बियाबनि खामानिनि थाखाय सासे गावारि हेफाजाबगिरि एबा नेहाथारि थिसननो थाखाय दानसेयाव 25,000 रां मोनगोन। बिधान सभायाव बेखौ फोसावनानै बिजय बिथाङा बुङो दि MLA-फोरा सरासनस्रा सुबुंफोरनि अजदफोरखौ सुस्रांनो थाखाय, सोरखारि मावथांखिफोरखौ नायनो आरो थागिरिफोरखौ लोगो हमनो थाखाय गाव-गावनि बियाबफोराव गिदिंनो गोनां जायो। बिथाङा बुंबावो दि सरकारनि गारिफोर आरो रांखान्थियारि हेफाजाबा MP-फोरखौ गावसोरनि खामानिखौ साबसिनै मावफुंनायाव मदद होगोन, गुबैयै गिबि खेबनि थाखाय खामानि मावनाय आरो मामुलि थाखोनि सुबुंफोर। बे फोसावनायखौ लानानै MLA-फोरा गोजोननाय मोन्दों। खुंथायाव थानाय TVK आरो MLA के सिन्धुआ गिबि मन्थ्रिखौ बाख्नायनाय मेथाइ रोजाबनानै गावनि बाख्नायनायखौ नुनो मोनो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो हमगोन। गोजोन्थों।